बिगिदि मोननाय लोगो लोगो बाङाय खोनानानै आं गोसोखौनो मोजां नांदो आरो जों मोदैदो खुदैदो देरबोनाय फिसा फिसौफोरा बहुत दुखुदो देरबोनाय जों लेखा रोङाबाबो फिसाखौ जों साहित्य एकाडेमि बान्था मोनदो होननायखाय गावखौनो मोजां मोनदो आरो जों गिदिर मानसि नङा फिसानिफ्राय मुगै जानानै गथ'आ जे बेखिनि मोनदो गथ'फोरनि भबिष्यतआव जाहाथे मोजां जाथो बेनो जोंनि लुगैनाया जोंनो जेबो नाङा गथ'फोरखौ नांगो आरो मोजां नांगो आरो जों बेनो आरो आशिर्बादा मोजां मोनदो आरो जों बिमा हिसाबै आं आथायावनो खोनानानै गावखौनो गोसोआनो मोजां नांदो आरो सोरां मोनदो आरो गावखौनो माने बेबायदि मोनदो होननानै सोर बुंग्रोआसै सोर बुंग्रो माने बिफायानो बुंहरदो जे थांनाय बोसोरावनो फिसाया नामा उथियांमोन बेनिफ्राय बिनि लोगो सासेया मोनबाय ओमफ्राय फिसाजोआ बुंदो जे आयै आं खाल मानसिबाबो मोननो हानाय ना बेनिफ्राय दिनैनि दिनाव मोनदो होननाय खोनानानै गावखौनो बहुत मोजां मोनदो आरो गोजोननाय मोनदो गामियाव जाहाथे बा खैराबारि ओनसोलाव जाहाथे आंनि फिसाया मोजांबा खैराबारियानो नाम जागोन आरो बिनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय सोबनिबो थाखाय आं गावखौनो गोजोन मोनदो बयबो मोनो गाज्रि मोनो जों दुखिया गरिबनि फिसाया जाहाथे फरायनानै बेबायदि लिरगिरि हिसाबै सोमलिबारि गामियाव जुदि आंनि फिसाजो सेलमेटआ जुदि मोजां बेखौनो आं मोजां मोनबाय आरो